UPPL long live UPPL जिंदाबाद मुसलमान जिंदाबाद मुसलमान जाति long live UPPL long live para जिंदाबाद फैगौ 3 डिसेम्बराव जानो गोनां बिटिआरनि जि बिसायख'थि बे बिसायख'थिनि थाखाय जि फोसावदिंनाय हाबाफारि बे हाबाफारिया दिनै जोबथा हाबाफारि ओंखायनो बे जोबथा हाबाफारिखौ जोङो लोब्बा लाखिनानै नैबे 37 नं धनस्रि समस्तिनि गासै जोंनि मावथि कर्मिफोरखौ लाफानानै दिनैहाय मोनसे बाइक रेलि एबा बाइक मटरसाइकेल सालायनानै लामा हान्थिनाय जों हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों जों बेखौनो फोरमान खालामनो नागिरदों रायजो राजानिसिमहालागै जे फैबाय थानाय जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव नैबे 37 नं धनस्रि समस्तिनिफ्राय इउपिपिएल हान्जायानो देरहागोना जौखोन्दो दिनै रोखा जाबाय आरो दुलाराय बिटिसि बा बिटिआर ओनसोलनि दिनै जि 40टा जि समस्ति दं बे 40टा समस्तिनि गेजेराव गैयाबाबो 32निफ्राय 34 सिमहालागै सिटआव माने इउपिपिएल बिजाथिफोरानो देरहानानै सरकार जागोना दिनै रोखा जाबाय मानो होनना बुङोबा दिनै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा थांनाय 17 बोसोरिया जायफ्रा जोंखौ दिनै सासन खालामलांबाय बिथांमोननि सासननि समाव रायजो राजाया जेरैबायदि आसा खालामदोंमोन जेरैबायदि लुबैदोंमोन बेबायदि जौगानाय दिनै नुनो मोनाखै मोनफ्रोमबो दालां खोनाय लामा खोनाय बहाबा जब कार्डनि बहाबा आइबिएसनि आइवाइनि जब कार्डनि बेफोर केलेंकारि जादों जाख्ल'नाय जादों ओंखायनो दिनै इउपिपिएलजों लोगोसे बेनि भटार्सफोराबो दिनैहाय सोलायनायखौ लुबैदों आरो फैबाय थानाय दिनाव बा बिसायख'थियाव इउपिपिएल हान्जायानो बेनि रायजो राजाफोरनो मोजां सरकार लाबोगोन आरो सोलायनाय लाबोगोन होननानै दिनैहाय बयबो दिनै आसा खालामदों आरो लोब दिनै हाबाफारियाव दिनै बाहागो लाफैदों आरो दा गणतान्त्रिक देश हिसाबै बयहाबो बेवहाय इलेक्सन गेलेनो हानायनि अधिकार दं सोरबा इउडिएफआबो गेलेगोन सोरबा बिजेपिआबो बिपिएफआबो गेलेगोन खिन्थु बेवहाय आं दिनै सासे बिजाथि हिसाबै जेरैबायदि रायजो राजानि गेजेराव दिनै आं हाबनानै नुदों माने नैबे रायजो राजानि नैबे ओनसोलनि रायजो राजानि जि समयसाफोर बै समयसाफोरखौ लानानै गुबुन गुबुन राजनिति हान्जानि दोलोफ्रा बेबायदि रायजो राजानि गेजेराव मावथांखि एबा बेबायदि बिथांखि लाखिनानै बिसोरो खामानि मावनो बिसोरो ओंखारबोआखै बिसोरो जास्ट बेवहाय इलेक्सन देरहानानै गाव माने बेक्तिगत माने सार्थनि थाखाय सोरबा पार्टिनि सार्थनि थाखायल' खामानि मावनो होननानै ओंखारनायखाय दिनै बे सोरबा बिजेपिनो सोरबा इउडिएफनो बा बिपिएफनो बिसोरो बे रायजो राजानि गोसोखौ दिनै जय खालामनो हायाखै नंगौ बेवहाय बिटिसिआ 17 बोसोर सालायलांबाय बे 17 बोसोर सालायनायनि गेजेराव गोबां रोखोमनि जाख्ल'नायफोर जादों ओंखायनो रायजो राजानि गेजेरखौ बिसोरो जय खालामनो हायाखै आरो जाय इउडिएफनि जाय बिजाथि बे बिजाथि मिताराम बसुमतारियानो नैबे 17 बोसोरनि सासनाव बिथाङा 12 बोसोर इएममोन टिएलसिसिनि चेयारमेनमोन ओंखायनो बेखौ रायजो राजाया मोजाङै सिनायखाबाय ओंखायनो बिथांनो दिनै भट होनाय नङा दिनै बिसायख'थिनि जोबथा फोसावदिंनाय दा बे समाव नोंथाङा रायजो राजाखौ मा खावलायो आङो नैबे जोबथा फोसावदिंनाय साननि हाबाफारि हिसाबै आं रायजो राजाखौ खावलायो गासिबो जाहाथे गणतान्त्रिक भाबे बयबो सान्थि शृंखला बेखौ लानानै गोजोनै जाहाथे माने भट दाद खालामो आरो बेवहाय गासिबो सोलायनायनि थाखाय जाहाथे बयबो इउपिपिएलनो भट होयो बेखौ आङो रायजो राजाखौ आं खावलायहरदों दिनै जोबथा फोसावदिंनायनि गेजेरजों मोनसे क्लियार मेसेजखौ दिनै भैरबकुन्द समस्तिजों लोगोसे जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो सारा बिटिसि ओनसोलनि रायजो राजाफोरनो बेखौनो मोनसे क्लियार मेसेज होनो जों सानो जे दिनैहाय जों रायजो राजाफोरनि जेसेबां हेफाजाब जों मोननांगौ हेफाजाब ओरैबायदि हेफाजाब मोनदों जे एबारावहाय 100% इउपिपिएलनि सरकार जानो थांगासिनो दङ दिनै जोंहा बे भैरबकुन्द समस्तिनि सिङाव मोनसे बाइक रेलि जादों बेयावहाय दिनै हाजार मानसिफ्रा गाव निजेनो ओंखारबोनानै दिनै बेयावहाय बाहागो लादों एबारावहाय बे मोनसे गोदान सरकारनि गेजेरजों जों रायजो राजानि गेजेरजों बेखौनो जों आसासन होयो जे 17 बोसोराव रायजोफ्रा अन्याय अयथासार थगायनाय
आरो बेबायदिनो थाखा जानाय बेबायदियाव रायजो राजाफ्रा थगायजाबाय आरो BPF सरकारा मानसिफोरखौ बेबायदिनो थगायनानै दोनबाय खिन्थु जि गोदान सरकार जानो थांगासिनो दङ बे गोदान सरकारनि गेजेरजों जों रायजो राजानि गेजेराव बयनोबो मोनसे न्याय होनो थाखाय जों हागोन आरो बेखौ जों दिनै रायजो राजाफोरनो मोनसे आश्वासन होदों जि प्रमद बर' आरो बिथां गबिन्द बसुमतारी बिथांमोननि दैदेननायाव जि सरकार जागोन बे सरकारा थारैनो रायजो राजानि सरकार जागोन आरो बे ओनसोलावहाय जे गोलाव सम मोनसे आन्दलन जाबाय थादोंमोन बे आन्दलननि फोजोबनानै जि मोनसे बिटिआर सुक्ति जादों बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि बे ओनसोलाव थानाय 18टा जाति जनगोष्ठीनि गेजेराव जौगानाय गासैबो बिथिङाव रांखान्थियावनो होन सामाजिक खान्थियावनो होन गासैबो बिथिङाव जौगानाय राजनीतिक भाबै सोलायनाय बे ओनसोलाव फैसिगोन होननानै जोङो दिनै रायजो राजाखौ जों दिनै मोनसे क्लियार काट मोनसे मेसेज होयो BPF आरो BJPनि थासारिया माबायदि जागोन BPF आरो BJPनि थासारिया जेबो गैया BPFआथ' दिनैहाय जेबो अबस्था गैलिया बिथांमोना गावसोरनि गेजेरावनो नांलाय खमलाय जागासिनो दङ आरो बिथांमोननि गेजेराव प्राय मानसिफ्रा दिनै BPFखौ गारनानै PCDC चेयारमेन PCDCनि मेम्बार गोबां जायफ्रा गामि गामि ओनसोलाव दङ बिथांमोना दिनै UPPआव जयेन जागासिनो दङ आरो बेवहायथ' जोंहा उदालगुरि हिसाबै BJPआ जि बेवहाय बिथांमोना केम्पेइन खालामदोंब्लाबो नाथाय बिथांमोनजों रायजोफोर गैया बिथांमोना बबेयावबा मिटिं खालामदों हिमन्त बिश्व शर्माया नाथाय बेवहाय लकेलनि मानसि गैया बिथांमोना BTC बाहेरनि मानसि लाबोनानै बेवहाय मिटिं खालामदों आरो बेबायदिनो बिथांमोना केम्पेइन खालामगासिनो दङ खिन्थु कुनु पथे बेयाव सरकार दानो हानायनि अबस्थायाव गैया BPFनि जानानै आसामनि मन्त्रि रेवन्त दैमारिया गोबां माने केम्पेइन खालामदों बे बिथिङाव बेथ' स्पष्ट खोथा दिनै BPFनि जानानै जिहेतु बिथाङा रिहन दैमारिया BPFनिनो सासे मन्त्रि गोबां भैरबकुन्द ओनसोल जोंनि बे धनसिरि समष्टि हरसिंगा समष्टि गोबां जायगायाव बिथाङा थाङै थाङै फैसा गावनि जिनो रानगासिनो दङ बिनि फोरमानफोरखौ दिनै रायजो राजाफ्रा जोंनो होगासिनो दङ गतिके फैसा रानब्लाबो देग्लाय रायजो राजाफ्रा बिथांमोननो भट होआ राजखान्थि थासारिनि सायाव हिंसानि सायाव जोंहा बुंनांगौ जेबो गैया नाथाय जाय बिदि घटनाफोरखौ जादों बेखौ जों कन्डेमनेसन होयो खारन जि हिंसाफोर जादों बे हिंसाखौ जोंनि UPPनि मावथिफ्रा रावबो खालामाखै आरो बे राजनितिक हिंसाफोरखौ दिनै जोंनि UPPआ जे सरकार दासिगोन बेखौ गिनानैसो BPFनि मावथिफ्रा जोंनि सायाव हामला खालामगासिनो दङ गतिके बेबायदि जाथाया सोंखारि जाथाव आरो बेखौ जों सोंखारियो आरो बेबायदि गावजों गाव मोनसे राजनितिक हामला खालामलायनानै जोंनि गेजेरावहाय गोजोन थासारि आरो बे ओनसोलखौ जौगाहोनायाव बे हेम्पारसो खालामगोन मिरु UPPनि जानानै रायजोनिसिम मा मेसेज होनो बेनो मोनसे क्लियार मेसेज रायजो राजाफ्रा फैगौ 7 तारिखआव जिहेतु मोनसे इलेक्सन जानो थांगासिनो दङ बेवहाय आं बयबो रायजो राजाफोरखौ जोंनि बे BTR ओनसोलाव जाय रायजो राजाफ्रा बाहागो लागोन इलेक्सनाव बेवहाय बयबो गोजोन थासारि आरो जौगानाय आरो सोलायनाय आरो BTR एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनानै जोंनि गेजेरावहाय मोनसे गुबुन गुबुन जातिफोरनि गेजेरावहाय जौगाथाय लाबोनाय बयबो सुबुं माहारिनि गेजेराव जौगाथाय लाबोनाय गोजोन लाबोनाय ओनसोलखौ जौगानाय राजनितिक भाबै बेवहाय सोलायनाय लाबोनायनि सार्थआव साफ्रोमबो रायजो राजाखौ ट्रेक्टरनि छबियाव हर होनो थाखाय आं खावलायहरबाय